आच्छा आं गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे रोनसोन्द्रि आन्चलिक एबा बेंटल आन्चलिक बाथौ गौथुम बिथांमोनखौ सिगाङावनो साबायखर होनो लुबैयो। मानोना जोंनि रोनसोन्द्रि बियाब बाथौ गौथुमनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा 1981 मायथाइनिफ्रायनो बे हाखौ जे बाथौ धोरोमारि गौथुमनि मोनसे मावखुलि एबा माने धर्मीय अनुष्ठान खालामनो थाखाय आवग्रिनानै दोननो रोंदों, खोब बाख्नायथाव। बिनि थाखाय आं दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ सिगाङावनो साबायखर होनो सानग्रोबाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै। नैथियाव आं बुंनो लुबैदों जे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जे चिरां जिल्लानि बाथौ मावख' एबा अफिस हेड अफिसखौ डिस्ट्रिक्ट हेड अफिसखौ बहाय लुनो नागिरनायनि ओंथिया खोब गोथौ दंथारो। आं मिथिनायाव 1991 सनाव जि बाथौ सिबियारि आफाद गायसंजेननाय जादोंमोन क'क्राझार जिल्ला, बै समनि बोखावजायै क'क्राझार जिल्ला, बे समावबो बेंटलखौनो गाहाय अफिस हिसाबै एबा हेड अफिस हिसाबै डिस्ट्रिक्टनि गायसंजेननाय जादोंमोन। आरो माखासे एंगारनो हायै जाहोनफोराव हयथ' चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गुबुन गुबुन जायगायाव बिथा नागिरनानै अफिस लुनायनि थिरांथाखौ लादोंमोनब्लाबो खिन्थु हा मोनैनि खारनाव दिनै जिल्ला आफादा जे रोनसोन्द्रि बियाब बाथौ गौथुमजों लोगोसे बे थावनियाव अफिस लुनो थाखाय थिरांथा लाबाय, बेखौ मिथिनानै आं जोबोद मोजां मोनदों, गोजोननायबो मोनदों। आरो बिनि थाखायनो आं जिल्ला आफादनो साबायखर बावनो सानदों। बिथांमोनहा जाहाथे बे जायगायाव निसिमा आन्चलिक, रौमारि आन्चलिक, टांथल आन्चलिक, खासिकट्रा आरो रनसायदाम, गुरुबासा, रानिखाथा, खुंग्रिं, सान्थिफुर गासैनिबो गेजेर हिसाबै बे बेंटल ओनसोलाव जे जिल्ला आफादनि मावख'खौ लुनो आखायाव लादों, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खोब साबायखर होगोन आरो मिजिं लादों गासैबो जोंनि जिल्ला आफादनि सिङाव थानाय बियाब आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा जयै गेजेराव खम समनि गेजेराव खम माबानि गेजेराव फैलायनानै जगाजग लालायबाय थानो हानायनि मोनसे सुबिदाया जागोन। जेरैबो थांनो फैनो लामा बेंटलनिफ्राय सुबिदा दं हिसाबै बिनि थाखाय आंबो बेवहाय जिल्ला आफादनि गाहाय अफिस लुनो नागिरनायाव खोब गोजोननाय आंनि साइडनिफ्राय आं फोरमायगोन आरो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन जाहाथे बे हाबाया गोख्रैनो जाफुङो। बेखिनिखौ मिजिंथिनानै आं गुसुङैनो फोजोबनाय जाबाय। बे हानि बेलायाव नंगौ, बे हाया जिबिआर हिसाबै दङमोन, नाथाय जिबिआर हिसाबै दङब्लाबो 1981 सननिफ्राय आवग्रिनानै दोननाय, दखल खालामनानै दोननाय बाथौ सिबियारिफ्रा बेंटल ओनसोलनि गासैबो आन्चलिकनि सिङाव थानाय बाथौ सिबियारि बिथांमोना आवग्रिनानै दोननाय हिसाबै दिनैसिम रावनोबो हगारनाय जायाखै। आरो बेखौ जि अफिसियेल प्रसेस खालामनांगौ जादों दानि माबायाव 2011 सनाव जि सुप्रिम कर्टनि निर्देश दंमोन जे जिबिआरखौ जोंहा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बाथौ धोरोम दङ, बर'निनो गुदि धोरोम बियो। बेखौ जोङो मजबुत आरो गोरा खालामनो थाखाय जोङो दिनैहाय जिहेथु जोंहा दासिम चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा अफिस न'बो गैया आरो बुंनो थाङोब्ला बेंटलाव आरो बेबायदिनो आन्चलिक अफिसबो गैया। बेजों गोरोबनानै जोङो बावहाय पार्मानेन्ट बाहाय मन्दिर, बाथौ थानसालि आरो बेनिफ्राय खेराइसालि, बेनिफ्राय गारजासालि लुनायनि थाखाय जोङो मावनो थाखाय हाबाफारि लानानै दिनैनि बे आयजनखौ खालामनाय जादों। बेयावथ' ओरैनो आन्चलिक हिसाबै रोनसोन्द्रि आन्चलिकनि रायजो राजाफ्रा बाहाय दंफैयो। गासै 30थासो गामि दङ होननानै मिथिनो मोन्दों। बिनि रायजो राजाफ्रा बाहाय दंफैयो। जिहेथु जोङो बेखौ सिगांनिफ्रायनो आवग्रिनानै लादों आरो बिनिफ्राय बाहाय गय बागानफोरबो गायखानाय जाबाय आरो बे गय बागाननि हाग्राफोरखौ एवनो आरो फोसाबनो थाखाय बेवहाय रायजोफ्राबो ज' फैदों आरो जोङो आन्चलिकआबो आरो डिस्ट्रिक्टआबो ज'यैनो हाबा मावनो होननानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो बेखौ हरखाबथ' होननानै बुंला, जोंहा जिल्लायानो बेखौ प्रग्राम खालामदों। जोङो जिल्लाजों आन्चलिकखौ लोगो लानानै आरो रायजो राजाफोरखौ खनसेनो बाहाय लेंनानै जोङो फुंनिफ्रायनो प्रग्राम लाखादों। हाग्रा एवनाय, गय बागान फोसाबनाय होननानै। हाखौ 17 बिगा दं होननानै मिथिनाय जादों। बेखौ जोङो सिगांनिफ्रायनो आवग्रिबोबाय थानाय जादों। ओरैनो जों मिथिनायाव बेयो ग्रेजिं लेन्ड।
बेखौ 81सोनिफ्रायनो आवग्रिबोनाय जादों आरो बेले बेजे माने माबादि बेले बेजे जादों जोंथ' स्पस्त' भाबै खोनायाखै जाय हक जेखि जाया मानो माबाफोर जुदि जानाय बेबादि खोनादोंब्ला बेथ' असम्भब जागोन जिहेथु जोङो बेखौ राजहुवा भाबै जोंनि बर' रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि थाखाय जोंनि गुदि धोरोम बाथौखौ फसंनो थाखाय जोङो बेवहाय माबा मोनसे हाबाफारि लानानै जोङो आगान सुरदों आरो